Yeah, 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 yeah. सान hor जोमैनि आन्दोआव नों आंखौसो नोंनि नोजोर नों दानसोरां अख्राङाव गोमायो नोंखौ दानसोरां अख्राङाव नागिरो नों दानसोरां अख्राङाव गोमायो नोंखौ दानसोरां अख्राङाव नागिरो आं सानो नों मोनो होनो आंनि हरखाब फैयो नोङो समनि थिननाय लिरदों आं नोंनि थाखाय दोंसे खन्थाइ फोरमायदों आं नोंनि सेरावनो समायना नोंनि महर अखाफोर जाना फैदों नों सोरां होफैबाय आंनो साननि महर लाना नों सोरगिदिं